इउपिपिएल सरकार फैदों इउपिपिएल सरकार फैनायनि उननिफ्राय जेरैबायदि जोंनि ओनसोलफ्रा गोलैसोदों बेखौ रायजो राजाफ्रा नुबाय थादों नंखायनो आसा खालामदों फैबाय थानाय दिनाव बिपिएफआ निश्चय माने पावाराव फैगोन आरो जोंनि गभर्नमेन्टनि सायाव माने डिसिसन लागोन नंखायनो बिटिआर सुक्तिखौ दिनै 5 बोसोर सुक्तिखारिफ्रा दिनै मावनो हायाखै कलेज जोंनो नांगौ बेखौ जों बानायखानांगोन नङा होमब्ला सेंग्राफोरखौ जों रिहेबिलिटेसन नांगौ बेखौथ' होखानांगोन माखासे स्कुलफोरखौ जों प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ बेखौथ' जों होखानांगोन बेखौ जों मावखानांगोन दिनैनि थारिखआव जों बुंनांगोन मानोना जों गावबागाव मोनसे राजनिति दलाव थानाय हिसाबै गावनि राजनिति दलखौ फैबाय थानाय बिसायख'थियाव जों देरहानो हागोन आरो रायजो राजाया बेसेबां फोथायगोन बिनि सायाव दिनै जों गावनि खामानिखौ जों मावबाय थादों नुनो मोनदों दानि बिटिआर गभर्नमेन्ट बिथांमोना जिबायदि खोथा बुंदों आरो जिबायदि बिथांमोना दिनै आवगायबोदों सुबुं माहारिनि गेजेराव बिटिसिनि रायजो राजानि गेजेराव बिथांमोना गोबां खोथा होदोंमोन गोबां बाथ्रा होदोंमोन दिनै रायजो राजाफ्रा नुदों रायजो राजाफ्रा बिजिरदों बिथांमोना दिनैसिमबो बिटिआर सुक्ति खालायखांनायनि उनाव बिटिसिखौ मोजाङै बिथांमोना दिनैसिमबो सालायनो हायाखै मानोना जिबायदि धरनाव थाखा फैदों जिबायदि धरनाव बिथांमोना बिटिसिखौ सालायनांगौमोन आरो जेरैबायदि रायजो राजाफोरनो बिथांमोना जितु आसा होदोंमोन जितु मिजिं होदोंमोन दिनै बिथांमोना दिनै मोगथाङाव जेबो खामानि मावफुंनो हायाखै नंखायनो सम सफैब्ला बिनि सायाव रायजो राजाफ्रा बेखौ बिसार लागोन आरो नंखायनो दिनै आसा खालायदों जे फैबाय थानाय दिनाव जों आसा मोनसे खालायदों जे बिपिएफआ निश्चित गभर्नमेन्ट फैगोन ना माने सियर जाना दं मानोना जों जेब्ला रायजोनि खाथियाव थाङो रायजो राजाफ्रा थांनाय समफ्राव जेरैबायदि बिपिएफनि सायाव जि बाथ्राफोरखौ दिनै कुइसन लाबोयोमोन दिनै बिपिएफनि सायाव जिथु खामानि मावजानो लुगैदोंमोन नाथाय बिपिएफखौ दिनै बिथांमोना सोंखारिनायाव गैला बिपिएफखौ जेसेबां हायो माने वेलकाम खालामदों मानोना तुलनामूलक भाबै जों नायदों जे थांनाय 15 बोसोर बिपिएफआ दिनै रायजो राजाफ्रा भट होनानै देरहानाया 15 बोसोर 3 बोसोर माने इन्टारिम खालामदोंमोन गासै 17 बोसोर जादों खिन्थु दिनै 15 बोसोराव दिनै बिपिएफआ जथेस्थ' मावदों माखासे ओनसोलनि जिबायदि थासारिया दिनै नोंथांमोना नुनो मोनदों 17 बोसोराव जिबायदि दिनै जोंनि गोलैसोनाय ओनसोलमोन आरो बे गोलैसोनाय ओनसोलफोरखौ साংবিधानिक भाबै जेरै कनस्टिटिउसनेलि 6 शिड्यूलनि प्रभिजनजों दिनै दाजानाय मोनसे बिटिसिआ दिनै गोबां मोनसे जौगानायनि हाबाफारि लानानै खामानि मावनो हादोंमोन नाथाय जेब्ला माने इउपिपिएल सरकार फैदों इउपिपिएल सरकार फैनायनि उननिफ्राय जेरैबायदि जोंनि ओनसोलफ्रा गोलैसोदों बेखौ रायजो राजाफ्रा नुबाय थादों नंखायनो आसा खालामदों फैबाय थानाय दिनाव बिपिएफआ निश्चय माने पावाराव फैगोन आरो भिजन डकुमेन्ट्सआ थाखागोन मानोना बिथांमोना जितु भिजन डकुमेन्ट्स खालायनानै जिबायदि खोथा बुंदों दिनैनिल' खोथा नङा बिथांमोना दिनै जेब्ला सुक्ति खालायना फैनाय लोगो लोगो गोबां खोथा बुंदोंमोन माखासे एकर्डफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालायगोन होनना बुंदोंमोन बिथांमोना भिजन थानाया मोजां जों माने बिथांमोननि भिजनखौ मावनांगोन भिजनखौ बिथांमोना रिटेनलि बा मोनसे डकुमेन्ट्स आकारै दोननांगौ जानाय नङा मानोना दिनै नुदों बिथांमोना दिनै भिजना हिसाब गैयै भिजन दिहुनबाय बिथांमोना गोबां मिशन दिहुनबाय नाथाय दिनै मोगथाङाव बेसेबां माने रायजो राजाफ्रा माने बिनि फिथाइखौ मोनजादों ओंखायनो जों बुंनो नागिरनाया नैबेसो नोंथांमोना मोजां मोजां सिमां नु मोजां मोजां भिजन दिहुन मोजां मोजां डकुमेन्ट्स दिहुन नोंथांमोना खिन्थु दिनै रायजोनि माने उपकार जानांगोन दिनै मोगथाङाव 5 बोसोर दिनै आगान होबाय बिटिसि सरकारा कमप्लिट 4 बोसोर थांबाय दिनै बिथांमोना दिनै मा मावनो सुक्तियाव मोनखानाय माखासे दफाफोरनि गेजेरजों जेरैबायदि इमप्लिमेन्टेसन खालायनांगौमोन बेखौ बिथांमोना मावनो हायाखै हरनाय फैसाखौबो बिथांमोना टाइमलि दिनै खरसा खालायनो हायाखै जायफोर दिनै आन्दोलनकारि बिथांमोनखौनो दिनै बिथांमोना संस्थापन होनो हायाखै अब्ला बिथांमोननि बे भिजनआ दिनै डकुमेन्ट्स जितु भिजन डकुमेन्ट्स बिथांमोना जितु दिहुनदों बे बेसेबां साक्सेस जागोन नोंथांमोनानो बिजिरबानो जाबाय नंखायनो आसा खालामदों बिथांमोननि साननाया बिराद गिदिर खिन्थु बिथांमोना बास्तबाव मावनो हायाखै मानो बिथांमोननि गोसोआ फिसा बिथांमोननि गोसोआ गुवार नङा जायनि बेलायाव दिनै बिथांमोना खामानि मावनो हायाखै आरो बेखौ जों नुदों आरो बेखौ रायजो राजाफ्रा निश्चय बेखौ बिनि सायाव बिजिरगोन फैबाय थानाय 2025 मायथाइयाव बिपिएफआनो गभर्नमेन्ट फैगोन बेखौ रायजो राजाफ्रा निश्चित बेखौ नोंथांमोनाबो मिथिखागौ नंखायनो दिनै नुदों जे बिटिआर सुक्तिजों दिनै बेसेबां फिथाइ थायदों बिटिसिनि रायजो राजाफ्रा दिनै बेसेबां लाब जादों नोंथांमोना नुदों दिनै मार्केटआव थां जायफोर बेपारि जायफोर बिजनेसमेन बिथांमोनाबो बुंदों दिनै बाजाराव दिनै फैसायानो गैला मानो गैला बिथांमोना जितु खोथा होदोंमोन थारमाने गभर्नमेन्टनि रं डिसिसननि थाखाय गभर्नमेन्टनि मोजां सालायनो रोङैनि थाखाय दिनै रायजो राजाफोरनि आखायाव दिनै गोबां माने थाखा फैसा गैला दिनै गामियाव थां गामिफ्राव थांबाय दिनै जिबायदि बिथांमोना दिनै खोथा होदोंमोन दिनै जेबो खामानि मावनो हायाखै लामा मोजां मावनो हायाखै बिथांमोना
कलेज इउनिभारसिटिनि खोथा बुंदोंमोन माखासे भेन्सार स्कुलखौ बिथांमोना प्रभिन्सियेलाइज खालामनायनि खोथा बुंदोंमोन दिनै गंसेबो स्कुला दिनै प्रभिन्सियेलाइज जायाखै अन समाव माखासे स्कुलफोरखौ दिनै एलपि स्कुलफोरखौ बिथांमोना एमालगेसन खालामनानै दिनै माखासे स्टुडेन्टफोर गैया खालामनो नागिरदों ओंखायनो दिनै माखासे जोंनि गार्जेनफोरनि आखायाव माखासे रायजो राजाफोरनि आखायाव दिनै थाखा फैसा गैला थारमाने सरकारनि भुल डिसिसननि थाखाय मानसिफोरनि आखायाव दिनै फैसा गैला बेफोर जाहैदों मा दिनै रायजो राजाफोरखौ फस्थायबाय थादों ओंखायनो आसा खालामदों जाहाथे बेनि सायाव निस्सय रायजो राजाया डिसिसन लागोन आरो जोङो खावलायगोन बिथांमोना सुक्तिखारि सासे आन्दलनकारिनि दैदेनगिरि आरो बिथांमोना सासे नेता आरो सुबुंनि गेजेराव दिनै बिथांमोना सिनायजानाय सासे आरो सुक्तिखारि हिसाबै दिनै दफाफोरखौ इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ मानो खालामनो हायाखै बिथांमोननि दुर्बलता थारमाने बिथांमोना मावनो रोङाखै दिनै नोंनो होखानाय सुक्तिनि गेजेरजों फैनाय दफाफोरखौ दिनै माने इमप्लिमेन्टेसन खालामनो हायाखै बाउन्डारि दिनै बिथांमोना एक्सटेनसन खालामनो हायाखै 60टा गामि दिनै जाबाय होननानै बिथांमोना डिक्लेयार खालामदोंमोन दिनै बे 60टा गामियाव बबे जिल्लानि सिङाव गोलैदों बबे एडमिनिस्ट्रेटिभआ दिनै बेखौ कन्ट्रल खालामदों दिनै बिथांमोना बेखौबो क्लियार नङा दफायाव फैनाय माखासे दिनै बर' लाइमोनफोरनो पारामिलिटारि दिनै रिक्रुटमेन्ट खालामनायनि खोथा बुंदों दिनै बिथांमोना बेखौबो खालामनो हायाखै 1500 कोटि थाखा दिनै हरबाय होननानै बुंदों बिथांमोना थांनाय माबायाव जों नुदों बड'लेण्ड महा उत्सव जेब्ला दिल्लीयाव बिथांमोना दिनै प्रग्राम खालामहैदोंमोन बेहाय दिनै भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा जिथु फैसाखौ हरबाय होननानै डिक्लेयार खालामदों हरदों दिनै बिथांमोना खरसा खालामनो हायाखै अ रायजोनि राजानि गेजेराव दिनै बबेयाव खामानि मावदों बिथांमोना फैसा हरसेयावबो बिथांमोना दिनै माने खामानि मावनो हायाखै थारमाने बिथांमोना अलरेडि फेलार बेखौसो फोरमायगोन ना दिनै जायफोर आन्दलनकारि गोबां जोंनि एनडिएफबिनि सेंग्राफ्रा हाजिरा मावलाबायनानै थेला नारलाबायनानै गावनि गथ' गथायखौ गारना दिनै बेंगलर मुम्बाइ बेफोराव दिनै हाजिरा मावनो गोनां मानो जादों थारमाने बिथांमोना दिनै जायफोर आन्दलनकारि बिथांमोनखौबो दिनै सुबिदा होनो हायाखै जायफोर दिनै आन्दलनकारि दिनै जेलाव दं फाउन्डार रन्जन दैमारिजों लोगो 2025 मायथाइयाव जुदि बिपिएफ गभर्नमेन्ट फैयोब्ला सुक्तिनि दफाफोरखौ जेरैबायदि माने इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ इमप्लिमेन्टेसन खालामनो गोनां जिथु नुदों माखासे अलरेडि मावखाजोब्बाय आरो दिनैनि थारिखआव माखौ इमप्लिमेन्टेसन खालामगोन जोंहा मावनांगौखौ मावगोन कलेज जोंनो नांगौ बेखौ जों बानायखानांगोन नङा होमब्ला सेंग्राफोरखौ जों रिहेबिलिटेसन नांगौ बेखौथ' होखानांगोन माखासे स्कुलफोरखौ जों प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ बेखौथ' जों होखानांगोन बेखौ जों मावखानांगोन माने बे सरकारनि दायित्व नङा होमब्ला आरो दिनै बाउन्डारि एक्सटेनसननि खोथायाव दिनै जोङो जायहा दिनै मावनो गोनां बेखौ जोङो सिन्था खालामगोन जोंनि गभर्नमेन्टनि सायाव माने डिसिसन लागोन ओंखायनो बिटिआर सुक्तिखौ दिनै 5 बोसोर सुक्तिखारिफ्रा दिनै मावनो हायाखै दिनै बिपिएफआ रायजो राजाफ्रा जुदि दायित्व होयोब्ला बिपिएफआ निस्सय बेखौ जों मोजां डिसिसन लानानै सरकारा मोजां हाबाफारि लानानै जों आवगायलांगोन आरो बे खुनु डाउट गैया मानोना दिनैनि थारिखआव जों मा लुगैदों बिटिसि ओनसोलनि माखासे अधिकार हांबिधानिक अधिकार जों लुगैदों नङा होमब्ला जों दिनै हांबिधानिक अधिकार लुगैदों थांना थानो लुगैदों जोंबो बुहुमाव जेरै माखासे हारि माहारिफ्रा जेरैबायदि जौगानाय सुबुंफ्रा जिबायदि आवगायलांनो नागिरदों जोंबो हांबिधानिकबाबो अधिकार लानानै दिनै जौगालांनो नागिरदों ओंखायनो दिनै बिनि सायाव खुनु डाउट लानो नाङा ओंखायनो बिपिएफआ दिनै राजनिति मोनसे हानजा दिनै सुक्तिखारिफ्रा बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामगोन जों गभर्नमेन्ट फैयोब्ला पावाराव फैबा बिथांमोनखौ फुलि सापर्ट खालामगोन मानोना दिनै बिपिएफआ दिनै सुक्तिखारि नङा जाय सुक्तिखारि दिनै बिथांमोना इमप्लिमेन्टेसन खालामनांगोन कमिसन दं बिथांमोनखौ कमिसननि जुगेदि माखासे गामि दानख'नाय माखासे गामि एक्सटेनसन खालामनाय बेखौ जोंनि सरकारा सापर्ट खालामगोन आरो बिथांमोननि मावनायनि सायावसो माने सोनारगोन दिनै बिथांमोना दिनै मावनो हायाखै जों बिपिएफआ बेखौ फुलि सापर्ट खालामनानै माबायदि खामानि मावनांगौ बेखौ समाव बिनि समनि फिथाइखौ जों समाव दिहुननानै होगोन आरो ओंखायनो दिनै जों गभर्नमेन्ट दिनैसिमबो जों बिनि सायाव डिसिसन लायाखै पावाराव फैग्रोनो पावाराव फैखांनायनि उनाव बेखौ जों माबायदिहै दिनै माने सुक्तिफोरनि सायाव इमप्लिमेन्टेसन खालामनानै जों मोजांखौ गनायगोन जों गाज्रिखौलाय मानो गनायनो जोङो बिटिसिनि सिङाव थानाय जायफोर बर'जों लोगोसे हारि माहारिफोरनि जुदि हांबिधानिक अधिकार जों बेखौ होखानांगोन आरो दिनै बिटिसिनि बाहेरायाव थानाय दिनै गोबां माने बर' सुबुंफ्रा दिनै आन्दलन खालामदों गोबां दिनै बिथांमोना मुंख्लं जादों बिनि गेजेराव जों बेखौनो खावलायगोन जितु बर' कसारि वेलफेयार जितु अट'नमास दिनै होदों बेखौ हांबिधानिक खालामनांगोन राजनितिक भाबै जों बेखौ जुजिनांगोन मानोना दिनै गुबुनाव थानाय बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर' सुबुंफ्राबो गावनि राव गावनि माने हारिनि हारिमु गावनि अधिकारखौ लानानै बिथांमोनाव थांना थानो लुगैयो बेखौ हांबिधानिक जों खालामना होनांगोन ओंखायनो जोङो बेखौ बिपिएफनि साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा माने मोजाङैनो बिनि सायाव गियान दं बेखौ माबायदि खालामनांगौ पावाराव फैब्ला बिनि सायाव जोङो रायजो माने आसाम सरकार आरो भारत सरकारखौ नारसिननानै जाहाथे बिथांमोनखौबो हांबिधानिक अधिकारनिफ्राय जाहाथे बन्सित जायैबायदि जों खामानिखौ मावगोन आरो
थैंक यू। थेंक इउ।